गिबि गिबियावनो आङो जोंनि बे धनसिरि समस्तिनि गासै भटार्स रायजोखौ धन्यबाद होदों बिथांमोना जिथु आंनि सायाव फिन बिसास लाखिनानै जेरैबायदि भट होनानै आंखौ देरहासार खालायबाय बिनि थाखाय आङो साफ्रोमबो जोंनि धनसिरि समस्तिनि भटार्स रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद जासिदों आरो बिथांमोना जिथु माने दायित्व होदों बे दायित्वखौ आं लानानै माने पालन खालायलांगोन आरो फैबाय थानाय दिनाव रायजोजों थानानै खामानि मावगोन आङो जोंनि रायजो राजाफ्रा नुदों जे जोंनि मानगोनां बिटिसिनि दा बर्तमान चिफ जानो थांगासिनो दङ आरो बर्तमान जों बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारा जिबायदि रायजोनि खोथा होदों बेबायदिनो खामानि मावदों एबारबो नै जोंहा मोनसे इलेक्सन इस्टाराव जिबायदि रायजोनि खोथा होदों बेबायदिनो जों खामानि मावगोन ओंखायनो रायजो राजाफ्रा ओरैबायदि जोंखौ बिसासाव लाखिनानै भट होदों जायनि थाखाय जोङो दिनै मेजिक नाम्बारखौ जों मोन्दों ओंखायनो सरकार दागोना जा निश्चित जाबाय आरो हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन नोंथांखौ हाग्रा बिफाननि EM होनाय जागोन होननानै जोंना हाग्रामा सारा जि दायित्व होगोन बा पार्टिया जि दायित्व होगोन बे दायित्वखौ लानानै खामानि मावगोन खुनु बेहाय माने मा दायित्व होयो बेखौनो लानानै खामानि मावगोन आरो बुंदों 3 अक्ट'बराव समायखिरा बेथ' नंगौ बेखौथ' लाखागोनानोसै दा जोंनि हाइकामान्डआ मा बुङो बेनो जाहैगोन आरो ओंखायनो खुनु दाउट गैया सरकारा जोंनि फैगासिनो दङ धनसिरि बिजाबनि रायजो राजाफोरखौ मा बुंगोन गिबि गिबियावनो आं साफ्रोमबो धन्यबाद होबावदों जे बिथांमोना जेरैबायदि आंनो जि नांगौनि बारा भट होदों माने 9,900 डिफारेन्स माने 10,000 हमना ला ओरैबायदि जों भट होदों रायजोआव आंखौ आरो फिन बिसासाव लाखिनानै भट होफिनदों आरो ओंखायनो आङो रायजो राजानो खामानि मावथारनांगोन